एनडिएफबि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे गोबां बिबानगिरि आरो केडार्सफोर जेलावहाय जोबजानानै दङ। गिबिसिनथाराव बिथांमोनखौ जोंनि उदां अख्राङावहाय रिलिज खालामनानै होथों अब्लानो जोङो एनएलएफबि जि मेन डिमान्ड बे मेन डिमान्डखौ जोङो रन्जन दैमारी सारखौ लानानै जोङो सरकारजों सावरायलायगोन होननानै बारग'लांनाय समफोरावहायबो जों बुंबोबाय थादों। जोङो दा बुंनो थाङोब्ला फर्मेलि जोङो माने सरकारजों ज' जिरायलायनाय जायाखै, नाथाय अब्लाबो सरकाराव थानाय लिडार्सफोरजों प्लास जोंनि प्रेसिडेन्ट इन्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांनोबो जोङो मेम'रेन्डाम साबमिट खालामनाय जाबाय जे एनएलएफबि होननाय आफाद मोनसे दङ, एनएलएफबि होननाय आफादहा ओरै डिमान्ड दङ होननानै जोङो गथायनाय जाबाय। जों डिमान्ड हिसाबै फार्स्ट प्रायरिटियाव लादों जोङो जेलावहाय थानाय जोंनि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे गोबां बिबानगिरि आरो केडार्सफोर जेलावहाय जोबजानानै दङ। गिबिसिनथाराव बिथांमोनखौ जोंनि उदां अख्राङावहाय रिलिज खालामनानै होथों अब्लानो जोङो एनएलएफबि जि मेन डिमान्ड बे मेन डिमान्डखौ जोङो रन्जन दैमारी सारखौ लानानै जोङो सरकारजों सावरायलायगोन होननानै बारग'लांनाय समफोरावहायबो जों बुंबोबाय थादों। बर'हा गोबां समस्याफोर दङ आरो गोबां समस्यानि मोनसेल' सलुसनानो जाबाय बर'लेण्ड। जों जुदि बर'लेण्ड मोनोब्लानो जोङो जेबो संग्राम खालामा। जों एनएलएफबिल' नङा, सोरबा बायदि आफादल' नङा। बर'आ जुदि बर'लेण्ड मोनोब्ला रावबो आफादा बेवहाय डिमान्ड खालामनांगौनि गोनांथि थानाय नङा। मानो होनोब्ला मोनफ्रोमबो आफादनि डिमान्डआनो जाहैदों बर'लेण्ड। दा जों एनएलएफबि आफाद हिसाबै बर'लेण्डखौ बुङाबालासिनो बर'लेण्डखौथ' होखानाय नंला बर्थमान समावहाय जों बेखौ मोनदांखादों। नाथाय अब्लाबो बर'लेण्ड नङाब्लाबो जोंनो राजखान्थि मोन्थाय, सोलोंथाइ मोन्थाय, रांखान्थि मोन्थायखौ जोङो होथों, जों बेखौनो दाबि खालामबोबाय। समावहाय बर'लेण्डखौ होनाय नङा होननानै आं फोथायनाय दङ। मानोना 2020 सरावहायसो सान्ति सुक्ति खालामनानै थांदों। दा नैबे खम समनि गेजेराव 2-3 बोसोरनि गेजेराव फिन आरोबाव जे बर'लेण्डखौ होफिनगोन आंहा बेखौ फोथायनाय गैया। एनएलएफबि आफादा जेब्लासिम बर'नि समस्याखौ सुस्रांनानै होनो हाया, एनएलएफबि आफादनि जि समस्या बे समस्याखौ जेब्लासिम समाधान खालामनानै लानो हाया, अब्लासिम एनएलएफबि आफादा जोंनि दावहाखौ जों कन्टिनिउ लांबाय थागोन। बे आफादनि जेंना होनोब्ला गिबिसिनथारावनो जोंनि एनएलएफबिनि आर्मि चिफ बिथाङा जेलावहाय दङ, बिथांखौ जेलनिफ्राय रिलिज खालामग्रोनांगौ। गिबि एनएलएफबिनि जेंनाया बे जानानै दङ बर्थमान। आरो एनएलएफबिनि डिमान्ड होनोब्ला जोंहा रन्जन सारखौहाय सख'नो नांगौ। आं बेखौ जोङो बारे सिगांनिफ्राय बुंबोबाय थादों। 3 बोसोर संग्रामनि गेजेरजों आरो दिनैनि 3थि गायसन साननि गेजेरजों आं बेखौनो मेसेज होनो सानदोंदि जों बर' रायजो राजानि थाखाय जेब्लायबो दं। बर' रायजो राजानि थाखायनो जों दिनै गावनि बिमा बिफा न' बांखौ गारनानै जों फैदों। जों केम्पआवहाय दंफैयो केबल मात्र रायजो राजानि थाखाय खामानि मावनो। दा बेखायनो फैबाय थानाय समफ्राव एनएलएफबि आफादखौ रायजो राजाफ्रा सहाय आरो मदद होथों। मानोना जों बिथांमोननि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। आरो जों मोनसे बाथ्राखौ बिथांमोननो प्रमिस होदों, रायजो राजाफोरनो, बर' रायजो राजाफोरनो मोनसे जों प्रमिस होदों जे बर'नि जि समस्या बे समस्याखौ जोङो सुफुंना होआगौमानि एनएलएफबि आफादा आफाद हिसाबै थाबाय थागोन। हिसाबै 3थि गायसनथि साननि हाबाफारि हिसाबै जोंहा गिबिसिनथाराव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङमोन, बे जानानै थांबाय। आरो दायो नेक्स्ट जोंहा अपेन सेसन दं। अपेन सेसनावहाय जोंहा गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन मिस्टार अमरेन्द्र ब्रह्म। बिथाङा एक्स एनडिएफबिनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि आरो प्लास बिथाङा दायो बर्थमान अल ब्रह्म धर्म कमिटिनि सासे एडभाइजार। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन गंगाधर रामसियारि। बिथाङा आगुनि एक्स प्रेसिडेन्ट एबसुनि। माननि आलासि हिसाबै जोंहा गोबां जों माने रावबो बर'नि आफादफोरखौ जोङो नेवसियाखै, साफ्रोमबो बर'नि आफादफोरखौ जोङो हांख्रायदों। दा बर्थमानसिमाव मोनफैथ'वाखै आरो जोंनि अपेन सेसननि समाबो जाथ'वाखै नालाय, दा फैबाय थानाय समफोरावहाय सोर नुजाथिफैनो हायो जों बेखौ उनावहायसो मिथिसिगोन।